गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा स्पष्ट खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि समाव आं फोरमायो साननैसोनि सिगां चिरां जिल्लायाव दैबानाजों सोरबाया न' बिथायानो बुखारलांजाबाय, सोरबाया खेथि आबाद मावग्रा हा हुआ गासिबो सिलिंखार जाबाय। बेबायदि समाव सोरबा प्रमद बर' फैसि सोरबा बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफ्रा फैसि रायजो राजाफ्रा गोसोआव नेनानै दं। दुगैनाय जानाय लोंनाय मोनफ्रोमनिफ्रायबो जिंगासिनानै आरो बबेसराव अबेयाव न' लुगोन अबेयाव खेथि आबाद मावगोन बिनि थाखाय रायजो राजाफ्रा हाजार बार जिंगासिदों। नाथाय रावबो लिडारफ्रा थांनानै दे बै हायाव नोंसोरो न' लुनानै थादो, गाबोन नोंसोर खेथि मावनो थाखाय बै जायगायाव थांनानै इसिखिनि बिगा सुनानै लादो होननानै सोरबा प्रमद बर'आ बुंनो थाङाखै, सोरबा गबिन्द बसुमतारिआ बुंनो थाङाखै, सोरबा फेरेंगायाबो बुंनो थाङाखै। नाथाय मैयानि समाव जों नुनो मोनदों गबिन्द बसुमतारि डिपुटि चिफ बिथाङा बेंगालरावसो आराम बेरायगासिनो दं। रायजो राजाफ्रा नेनानै दं मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय सोर लिडारा जोंखौ बोस्रांफैगोन। खिनाय जानाय दुगैनाय मोनफ्रोमनि दै लोंनायनिफ्रायबो जेंना। सोरबा साफा सानै लिडारफ्रा जानाय लोंनायनि थाखाय हैदों, आदारखौ हैदों। नाथाय जानाय लोंनायजों गासिबो जेंनाया सुस्रांजागोन नामा? गासैबो जानाय लोंनायजों हैबाल' जानाय नङा। बिथांमोननि नबथि बुखारलांजानाय खेथि आबाद मावनाय दैजों बुखारलांजानाय बेफोरनि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनानै होगोन बा होफैगोन होननानै रायजो राजाफ्रा गोसोआव नेनानै दं। प्रमद बर'आ फैनानै नोंसोरो बै गामि दरसेनि खाथियाव थांनानै न'खौ ज' लुनानै थाहैदो, इसिखिनि राननानै लादो होननाय बे खोथाखौ नेनानै दं। सोरबाया दिनै जानायनि थाखाय दिनै लिडारफ्रा हैदों, नाथाय फंसेबो खोथा बुङाखै दे नोंसोरनि हाया खै बिगा दैजों खुरखालांजाखो, नोंसिनि गय बागाना बेसे गुवारमोन, रावबो सोंनो थाङाखै। नाथाय जायफोर लिडारफ्रा थांदों गावनि गोसो गोरबोजों अननानै जा एसे एनै होबोदों रायजो राजाफ्रा जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। जायफोर लिडारफ्रा थांनानै गावनि पकेटजों माखासे खरस पाति बायनानै होबोदों रायजो राजाफ्रा जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। नाथाय गबिन्द बसुमतारिआ बिथांमोननि खाथियाव थाङालासिनो बेंगालराव बेरायहैनाया बेसेबां जुक्ति? बेंगालरावसो मैयानि समाव बेरायनायखौ जों नुनो मोनो गबिन्द बसुमतारिखौ। अब्ला रायजोनि जेंनाया देरसिन ना गावनि बेरायनाया देरसिन? बिनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि माखासे सरकार सालायनायाव बिथांमोननि माखासे रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावनो ओंखारनाया बेसेबां बिथांमोननि नाजानाय। दैबानानि जेंनायाव थाङालासिनो बेंगालरावसो गरम दिननि थाखाय बेरायनो थांनाया बेसेबां जुक्ति? बेसेबां जुक्ति? ससियेल मिडियायाव नुदोंमोन गबिन्द बसुमतारिनि डिपार्टमेन्टआव माखासे थिखादारा लुथिनाय, बेफोरनि थाखा फैसाजोंनो हयथ' बेरायनो थांदोंबो जानो हागौ। ना गावनि न'खरनि माखासे जेंनायाव थांदोंबा आं निमाहा बियो, खाथियाव आं निमाहा बियो। मानो होनोबा जों आसा खालामो रायजो राजाफोरनि जेंनायाव दैदेनगिरिफ्रा अराय सम नुजाहैनांगौ आरो मा जेंना जानानै दं बेफोरखौ थाबैनो समाधान खालायनाया मोजां। मानो होनोबा दिनै नबथियानो गैला, खेथि आबाद मावग्रा हाफ्रानो गैला सोरनाबा बेफोरखौ थाबैनो अबेबा सरकारि हाफ्राव एडजास्ट खालायना होनांगौ। अबेबा सरकारि हाफोर थालाबायनाय हाफोरखौ जायफोर दैबानाजों खुरखा जानाय, जायफोर गय बागानफ्रा दिनै सिलिंखार जाबाय बिथांमोननो माबा मोनसे एककालीन होनो हायो नामा? बेफोरनि समाधानखौसो थाबैनो सावरायलायनानै जायफोर दैबानाजों जेंना जानानै थानो गोनां जानाय जानाय लोंनाय उन्दुनाय मोनफ्रोमनिफ्रायबो देहानि माखासे थासारियाबो थिग नङा, बिथांमोना उन्दुनाय माखासे थाम्फैनि सायावबो दिनै बेमार जानो हमदों। माखासे बिथांमोना त्रिपाल सिङाव थानो गोनां जादों, सोरबाया स्कुलफ्राव थानो गोनां जादों। बेबायदि माखासे जेंनायाव दिनै बेमार जानोबो हमदों। आरो जेसेबां दिन माखासे बिथांमोना अबेबा स्कुलनो अबेबा त्रिपाल खोबनानै थागोन अब्लासिम बिथांमोननि देहायाव बेमारा बारानिफ्राय बारा जागोन। बिनि थाखायनो बिथांमोनखौ थाबैनो अबेबा सरकारि हाफ्राव माबा मोनसे नबथिखौ होफिनोबा, खेथि आबाद मावग्रा हाफोरखौ एसे नायनानै होफिनोबा जोबोद प्रमद बर'नि सायाव
डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीनि सायाव फेरेंगानि सायाव रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनगोन। बिनि थाखाय आं खावलायो बयखौबो गबिन्द बसुमतारीया रायजो राजाफोरनि दैबाना लोमजानायाव थाङालासिनो बेंगालराव बेरायहैनाय जायगाखौ एसे नायनानै लादो। फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर' मा होनखो बिराद दुखुनांथाव। जोङो थैथा 100% बिदों। राष्ट्रपतिसिम थांबाय जों दाखालि 26 जुन खालि मेम'रेन्डाम हैबाय। मा होनबाय जोंहा 15 एसेम्बलि सिटखौ बिदों, रिजार्भ सिट पार्लियामेन्टारि सिट बिदों। दिनै दिपेना बुंबाय 10थाल' एसेम्बलि सेगमेन्टआ ट्राइबेलनि रिजार्भ जानांगौ। मोनबा हगारनो नागिरखो बिसोरो। बे एक्टिं नङा बियो। जोंखौ जे एक्टिं देखायदों होनलाबायो बिसोरो। जों जुदि नुवामोनबा खोनामोनब्ला जों बेखौ मिथिलांनो हागौमोन। थगायसिगोन बिसोर रायजोफोरखौ जों बायदि बुंखायो होननानै। बुंनानै 10थाल' बिदों, जों 15था बिदों। मोनो मोना बिमोना 100%। गावसो रिजार्भ गावसोरसो। नि खालि 6थाखौल' मोन10खौल' एसटि रिजार्भ खालामदों। बांसिनखौनो मोन9खौ उदां लाखिबाय। तो बिदि खालामोबाथ' बियो 6 शेड्यूलनि स्पिरिटखौ अपमान खालामनाय जाबाय, असनमान खालामनाय जाबाय। बे खालामनोनो हाया। बेनिखाय बेखौ जोङो माबा पार्सेन्ट बिनायनि खोथायानो नङा। दिनै बिटिसिनि समष्टिफोरखौ जुदि जों नायो आउट अफ 40 30आनो एसटि रिजार्भखा। तो बेयाव जोंहा 15था खालामनानै 6थाल' होबाय, 9थाखौ जोंनो होआखिसै। मा थाखो बेयावलाय? स' बेनिखायनो जों नुदों जे लासै लासै जोंनि 6 शेड्यूल एरियानि जोंहा जितु पावार एन्ड फांसन्स दङ, स्पेशल पावार्सफोर दङ, गावखौ खुंनो हानाय मोन्थाय दङ, सहाखननि बेबस्था, सेल्फ गभर्नेन्सनि बेबस्था, बेफोरखौ लासै लासै गैया खालामनो थाखाय बेफोरबायदि लेथेर फेथेर खालामदों होननानै जोङो सानो। आरो जोङो स्पेशली उदालगुरिखौहाय पार्लियामेन्टारि सिट मोनसे गायसननो थाखाय खावलायदों। आरो बे जोंनिल' नङा, बयनिबो खावलायनाय। गोदो मंगलदै समष्टिनि सिङाव दङमोन। दा बेखौहाय जोंनो आलादा उदालगुरि समष्टि होनायाथ' बे गोजाननि खोथा। नाथाय दरं होननाय गोदान बानायनाय समष्टि सिङावसो हरदों। दरंआव दङ खालि 6था, जोंहा दङ 7था, बिसोरहा मोनबा, जोंहा 7था समष्टि दङ। बेखौ माबायदि क्लाब्स खालामनो हायो? माने 6 शेड्यूल एरिया आरो नन 6 शेड्यूल एरिया बेखौ जुदि क्लाब्स खालामनानै जइन खालामनानै जुदि बेबायदि मोनसे समष्टि बानायना होयोब्ला बेयावहाय खुंथायावबो जेंना फैयो। माबायदि पावार एन्ड फांसन्सखौ खाथायनो बेयावबो प्रब्लेम फैयो। आरो गुबुन खोथाया जाबाय जे जोंहा जुदि बेखौ सेपारेट मोनसे समष्टि पार्लियामेन्टारि समष्टि मोनोब्ला जोंहा इयुननि थाखाय बेयो मोजां, जोंहा पलिटिकेल बेनिफिट जागोन, फिउचारनि थाखाय जोंनि गासैबो रोखोमनि रैखाथिनि थाखाय बेयो मोजां जागोन। बेवहाय जोङो बिदों, जोङो मिनिथाव होनगोन ना मा होनगोन जे दाख्लि बावै जेब्ला गासैबो बर'फ्रा बिथिं प्रटेस्ट खालामबाय, दावराव खालामबाय, होमब्ला आसाम सोरखारनि केबिनेटआ हरखाब जिरायनानैहाय नामखौ दरंनिफ्राय भैरबकुन्द सोलायदों। जोंहाथ' नामजों प्रब्लेम गैया, जों नाम सोलायनो डिमान्ड खालामाखै बर'फ्रा। जोङो दा एखेखौनो दरं नामखौल' गारनानै जुदि भैरबकुन्द होयो, बेयावबो जुदि बाहेरनि नन शेड्यूलनि माबाया थायोब्ला जोंहाथ' जेबो डिमान्डआ फुरा जानाय नङा। बेवहाय जों बेखौसो नागिरदों जे नामा जिखि जाया भैरबकुन्द दोनो ना उदालगुरि दोनो ना माजबाद दोनो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खिन्थु जि लकसभा समष्टि जागोन, जिखौ जों बिदों, बियो खालि बे बिटिसिनि एरियायाव थानाय 6 शेड्यूल एरियायाव थानाय माबा एसेम्बलि सेगमेन्टफोरखौल' लानानै बानायनांगौ। बियो एखुथियाहै बिटिसिनि जानांगोन। जों बेखौसो डिमान्ड खालामदों। बिथांमोना 6 शेड्यूलनि स्पिरिटखौ भंग खालामदों। आरो 6 शेड्यूलाव जि मर्यादा, जोंनि जि पलिटिकेल राइट्स, जोंनि जि पलिटिकेल प्रिभिलेज जि मोननांगौ, आरो 35 बोसोरनि जि संग्रामनि बिनिमयाव राजनितिक भाबै जों अधिकारनि बाथ्रा जि रायलायबोदोंमोन, जि सोमावसारदोंमोन 5,000निबो बांसिन मुंख्लं जानाय, बिनि बिनिमयावसो जों राजनितिक अधिकारखौ दिनै मोनदों। आरो बे अधिकारखौ जोङो अकल काउन्सिलावल' मोनबा जानाय नङा। एसेम्बलि पार्लियामेन्ट भारतनि संबिधाननि आधाराव आर्टिकेल 330, आर्टिकेल 332 जि मोनसे बेयाव माने शेड्यूल माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय जि मोनसे बेबस्था दङ, बिनि आधाराव जों मोननांगौ। बे बाथ्राखौ दिनै जोङो बिथांमोननो जोंनि जि माने मेम'रेन्डाम बेयाव जिहेतु होखानाय दङ,
एडिशनेलि जोंनि पइन्ट्सफोरखौ जों लाखिदों आरो बेबायदि दिनै आय'गा जोंनि खोथाफोरखौ खोनासंबाय बिथांमोना बेखौ लानानै फिन कनसिडारेशननि थाखाय बिबेचना खालामगोन आरो बिनि उनाव फाइनाल ड्राफ्टआ ओंखारगोन जोङो मिजिंथिदों जोङो आसाबादि बर' रायजो राजा बर'नि माहारियारि आफादफोरा जोङो आसाबादि जे फाइनाल ड्राफ्टआव उदालगुरि लकसभा समस्तिया दाजागोन आरो भैरबकुन्द नाम होदों नाम सोलायबानो जानाय नङा जोंनि स्पिरिटआ जाबाय डिफुआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोननै 6 शिड्युल माने एरियाजों मोनद' समस्तिजोंनो जुदि लकसभा जादोंब्ला मानो थाखाय मोनद' एसेम्ब्लिजों उदालगुरि बिटिआर काउन्सिलनि सिङाव स्पिरिट 6 शिड्युलखौ मेनटेन खालामनानै मानो समस्ति जाया बे बाथ्राखौ जोङो दिनै स्पष्टयै आय'गनि सिगाङाव बुंबावबाय गहपुराव सेटेलाइट माने सेग्रेगेट खालामनाय जादों बर' मानसिफोरखौ भाग भाग खालामनाय जादों सतिया डिफु आरो गोबां बेबायदि माखासे जोंनियाव दाबि दङ आरो बिथांमोननि जि नडेल अफिसार बिथांमोननो जोंनि मेम'रेन्डामखौ जोङो होनानै फैदों आरो बिथांमोना बिनि सायाव बिबेचना खालामगोन जोंनि आवाज जोंनि दाबिया कन्टिनिउ थागोन जों मिजिंथियो जे आय'गा बर' हारिनि ट्राइबेलनि जोंनि सन अफ दा सइलनि जि मोनसे राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ बिथांमोना कनसिडार खालामगोन बे बाथ्राखौनो आङो दिनै स्पष्टयै फोरमायबाय बर' माहारि फरायसा आफादा बे जोंनि चिफ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दिनै गासैबो नन पलिटिकल अर्गानाइजेशन्सफोरखौ 6 शिड्युल एरियासफोरनिखौ बिथांमोना लेंहरनानै जिहेतु सावरायदों जाय बिथांमोना क्लेम्स एन्ड अबजेक्शन्स बिथांमोना लाइजाम आर'जलाइ गथायदोंमोन दा जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादा जोंनि 6 शिड्युलनि जि मोनसे स्पिरिट जि मोनसे आयेन बादियै जे जोंनि ट्राइबेल बर'फ्रा जे डिलिमिटेशन प्रसेसआव जों बाहागो लानो मोननांगौ भारतनि सबसे देरसिन संबिधान जितु कन्स्टिटिउसन अफ इन्डियायाव कन्स्टिटिउसनाव दा बेखौ जोङो बिथांमोननि सिगां जों आर'जलाइ एबा जोङो रिक्वेस्ट खालामदों दा जोंहा दिनै बिथांमोनखौ जों बुंदों दि जोंनि बिटिसि 6 शिड्युल ओनसोलाव जितु स्टेटास को मेनटेन जायाखै जितु टटेल 6 शिड्युलनि जि मोनसे आयेन बादियै जानांगौमोन खिन्थु इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ भायलेट खालामदों बिनि आयेनखौ सिफायदों दा बिनि सायाव जों गोख्रों भाबै बुंदों जिहेतु जों बिथांमोनखौ बुंदों दि जोंनि बिटिसि 6 शिड्युलआ 2003आवहाय जोंनि भारत सरकारजों आरो बर' लिबारेशन टाइगार फर्स बिथांमोनजों जि मोनसे एग्रिमेन्ट गोरोबथा जानानै जों मोननो हादों बेवहाय ट्राइबेलफोरनि थाखाय जि मोनसे पलिटिकल रिप्रेजेन्टेशन पलिटिकल सेल्फ डिटारमिनेशन जे मोनसे राजनितिक अधिकारखौ जोंनो होदोंमोन बे राजनितिक अधिकारनि बादै जोंनि 6 शिड्युलनि जि आयेन आरो मर्यादाखौ जों दिनै मोननांगौमोन नाथाय बिथांमोना दिनै बेखौ होआखै बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ बुंदों जिहेतु मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट 2003 बिएलटि आरो आसाम भारत सरकारनि गेजेराव जि 4.7 नि जि मोनसे दफायाव क्लियारलि मेनसन खालामनाय दङ जिहेतु डिलिमिटेशन गोदान जायोब्ला 2003 बिटिसि सक्तिनि उनावहाय जि मोनसे डिलिमिटेशन जागोन बियो एज पार द 6 शिड्युल 6 शिड्युलनि आयेन बादि जागोन होननानै क्लियारलि मेनसन खालामनाय दं दा बे खोथाखौ जों पइन्ट आउट खालामदों दि नोंथांमोना बिनि टटेल भायलेसन खालामदों बिनि थाखायनो दिनै भारतनि संबिधाननि बादे आन्डार 330 आर्टिकल सेक्शन 3 नि बादे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 शिड्युल एरियासआव बेसेबां एमपि सिट जागोन बे एमपि सिटआ दिनै एसटिनि थाखाय रिजार्भेसन जानांगौमोन आरो जोंनि बिटिसि एबा 6 शिड्युल नि एरियानि जि एमएलएफोर सिट दं बेखौ नन 6 शिड्युल एरियासफ्राव हरनो मोनामोन गथे नोंथांमोना दिनै बेखौ भायलेट खालामदों बेखौ जों क्लियारलि बिथांमोननि सिगाङाव जों पइन्ट आउट खालामदों आरो बेजों लोगोसे जिहेतु भारतनि संबिधान बादे 332 नि आर्टिकल बादे बेसेबां 6 शिड्युल एरियासफ्रावहाय एमएलए सिटफोर जानांगौमोन बेबो दिनै एसटि रिजार्भेसन जानांगौमोन आरो बेखौबो जोंनि गेजेराव दिनै 15टा एमएलए होनानै दिनै बिथांमोना 6था जि आगोलनि बादे जि एसटि रिजार्भेसन बेखौल' मेनटेन खालामदों बेखौल' लाखिदों बिथांमोना बारायनानै होआखै बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों दा जोङो बिथांमोनखौ खावलायदों दे बर'फ्रा ट्राइबेलफ्रा बे राजनितिक अधिकारनि थाखाय गोबाव सम जों सोमावसारदों आरो बे राजनितिक अधिकारखौ भारत बादि मोनसे गिदिरथार मोनसे संबिजित गोनां हादोराव जे जोंनि ना गोग्लैसानाय ट्राइबेल माहारिफोरनो जितु पलिटिकल रिप्रेजेन्टेसन होनो हायाब्ला बे टटेलि
जोंनि ट्राइबेलफोरखौ नेवसिनाय आरो गादबनाय जागोन होननानै जों बिथांखौ रिक्वेस्ट खालामदों आरो बार बार डिमान्ड কৰি আছো বিটিসি এলেকাত বিটিআরত 6 শিডিউলৰ মিনিংটো ডাইলুট কৰিব নালাগে আৰু এইটো ভাইলেট কৰিব নালাগে আমাৰ যেটো কনস্টিটিউশনাল প্ৰভিজন হেতু সকলো 99% ৰাইজে হেতু ডিমান্ড কৰিছিল আৰু মোস্ট প্ৰবাবলি যদি অসম চৰকাৰে ৰুলিং গভৰ্ণমেণ্টে যদি হেতু যদি আমাক যদি ইয়াক ফুডু যদি নবনাই তেতিয়ালে 100% হে ডিমান্ডটো সাকসেস হ'ব বুলি ভাবিছো এটা কমন ডিমান্ড হৈছে কুকৰাঝাৰ এসটি লোকসভা এন্ড সেকেন্ডলি উদালগুৰিত এসটি2 হোৱাটো আমি 100% কনফাৰ্ম হৈছে আমি উদাহৰণ দিছো যে অৰুণাচলত যদি 13 লাখ মানুহে যদি দুটা এমপি দিব পাৰে বড়সকল আমাৰ বিটিআৰত ট্ৰাইবেল মানুহ তাত more than 40 lakhs আছে তাৰ মানে আমাৰ 4টা এমপি হ'ব লাগে হেতু লৈ পেলাই দে আৰ কমিশনাৰ যিসকল কণ্ডাক্ট কৰিছে দে আৰ ভেৰি মাছ satisfied